Hello guys, good morning. Dayo जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों guys. Dayo जोङो नै रुटि जालादों. फुंनि जानाय जादों आरो रुटि. ओंखामखौथ' जानो हाया, दम गैया. दायो नै जोङो साबा सयजनसो दं आरो बेरायहैसिगोन लालबागावहाय. दायो नोंसोरो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो. मेट्र' ट्रेन गाखोलांनोसै जोङो लालबागसिम. एसेनोसै आरो नायलांबाय थादो. जोङो दायो लालबागाव थाङो, मेट्र' ट्रेनजों थांनो नागिरदों. दायो जोङो मेट्र' स्टेसनाव दंफैयो. दायो जोङो गाखोलांसिगोन. बिसोरो नायलांबाय थादो. लोगोफोर जोङो दायो सफैबाय. दायो जोङो बेरायगासिनो. माखासे लोगोफ्रा अनेक फट' लागासिनो. बेनो नै लालबाग गार्डेना.